मैयानि दिनाव 30 आगस्टआव हाग्रामा सारा सेकेन्ड पेज जोंनि बे माबाफोरखौ मा होनोमोनलाय लिस्ट अफ केन्डिडेटखौ एनाउन्स खालामदों। एनाउन्स खालामनायाव आंनि मुङाबो दंमोन। बेनि थाखाय आं आरो जोंनि मानासबासि बे जे बिपिएफनि कर्मीफोर गासिबो एक्साइटेड जानानै दङ। जोङो 22 तारिखआव जोंनि जिहेतु इलेक्सन बिनि थाखाय जों थागथियारि फुरा रेडि जानानै दङ। एसे एनै खामानि दंबावो, होमवर्क दङ जोंनि बे होमवर्कखौ जोङो खालामनो रेडिखा। जोंना जे माने रड मेप दंखायो बे रड मेपखौ जोङो खालामसिगोन 22 तारिखनि सिगाङावनो। ओमफ्राय 22 तारिखआव जोङो फुरा बिपुल भटआव जोङो माने भट मोननो हागोन, बिपुल भट मोननो हागोन आरो 26आव जिहेतु रिजाल्टआव जोङो बिपुल भटआव देरहागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। मानास सेरफाङाव আপনি জয়ী হলে প্রধান তিনটা কাম আপনার কি কি হবে? मानास सेरफाङाव जोंना मैदेरनि प्रब्लेम दङ। हाथी आरो मानुहर हंगात बे मानसि आरो मैदेरजों जि दाङाबाजि बियो मोनसे गिदिर समस्या। मालाबा सुबुं माहारिनि जिउ गोमायो, मालाबा मैदेरनि जिउ गोमायो। जाहाथे मैदेराबो मैदेरनि जायगायाव थानो हायो, मानसिफ्राबो मानसिफोरनि गावबागाव गामियाव थानो हायो, बिनि थाखाय मोनसे बेबस्था लानांगौ जानानै दङ। बेयाव जोङो मैदेरखौ जाहाथे जोङो गामियाव हाबफैनो हायैनि थाखाय मोनसे होबथानायनि बेबस्था लानो हायो। आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियाआव बेफोर गोबां प्रजेक्ट दङ, खारन बेयो जोंनि इन्डियाआव बहुद जायगायावनो समस्या दङ आरो बे समस्याफ्रा बहुद जायगायावनो समाधानबो जाबाय। जोंनि मानासाव दाबो जायाखै, जोङो बेखौ मानासावबो जोङो बेबस्था लानानै बे मा होनोमोनलाय मैदेर आरो मानसिनि जि दाङाबाजि बेखौ जोङो होबथानायनि राहा लागोन। आरो दैनि प्रब्लेम दङ। बे साहा ओनसोलाव जिहेतु हाया बहुद गोजौ, बेयाव दैखौ गाहाय मा होनोमोनलाय गोजौआव मोननो हाया, बहुद गोथौआवसो दै मोननो हायो। बे दैनि जेंनाखौबो सुस्रांनांगोन। दै गैयाबा जोङो थांनानै थानाया बहुद दुखु जाल्लायाव गोग्लैनांगौ जायो, थांनानै थानो गोब्राब जायो। ओंखायनो जोङो दैनि समस्याखौ समाधान खालामगोन। दलं बेफोरनि खामानिखौथ' हाग्रामा सारा ओरैनो सेन्ट्रेलि खालामखागोन। गाव बिटिसिनि चिफ हिसाबै बेफोरखौ ओरैनो लामा गाज्रिखौबो नायनानै थानो हाया, दालां गैयि जायगायाव बियो दालां बानायखागोन, बेखौ जोंहा आसाबादिखा। बाखि जोंहा जोंनि बे जाय समस्तिनि माने गावबागाव समस्तिनि गावबागाव मोनसे हुकिया माने प्रब्लेम थायो, बेखौ जोङो नोजोर होनांगोन। बिदिनो जों खामानिखौ मावलांनांगोन।